टुक्राझार मिशन कम्पाउन्डआव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंहा इन्ड' भुटान फ्रेन्डशिप जिथु गेमनि मोनसे अर्गेनाइजार आरो बे BBSA नि नाजानायाव बे मोनसे मोजां प्रग्राम जानायखौ जों नुनो मोन्दों। आरो जोंहा ब्रादारमोन दंफैयो नै जोंहा भुटाननिफ्राय आलासिफोर बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। बिथांमोना मोनसे जोंनि इन्डियाजों आरो बे जोंनि बड'लेण्डजों मोनसे मोजां सोमोन्दोखौ लाखिदों। बेयाव फैनानै जोङो गोजोननाय मोन्दों। बेहाय गाय आलासिया जादोंमोन जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिखेक खामानिनि थाखाय उदालगुरि थांनांबाय आरो बेयावहाय गोबां BTC रिप्रेजेन्टेटिभ MCLA फोरखौ बेयाव लेंहरनाय जादों। बेवहाय जोंबो फैबाय लेंहरजानाय बायदि आरो बे जोंनि मोजां फ्रेन्डशिप जिथु परिबेस बियो अराय थांबाय थागोन आरो बेखौ जोंहा दा भलिबल मेट्च जानानै थांबाय आरो लोगोसे दा फुटबल मेट्च जानानै जागोन बेयावबो जों बाहागो लागोन आरो लोगोसे जोंहा भुटानजों आरो बे इन्डियानि बड'लेण्डजों एसेबां मोजां मोनसे गुड रिलेशनशिप मोनसे परिबेस जादों बेखौ जों बाख्नायनांगोन आरो जों इसोरखौ हामबाय होननांगोन। बे प्रग्रामखौ जाफुंसार होनायाव निस्सय बिफा इसोरा जोंखौ हेफाजाब खालामगोन, BBSA खौ हेफाजाब खालामगोन। आं आरो गोबां बुंनो सानाखै, माबाफोर सोंनांगौ दं नामा? सार आथिखालावहाय स्पर्ट्सनि जिथु फान्ड बेयो गोबां खम जोंहा BTC आव फान्ड एलिगेसना गोबां खम। बे फान्ड एलिगेसनखौ जोङो बांहोनो थाखाय इउथ जिथु स्पर्ट्स वेलफेयार डिपार्टमेन्ट जोंहा दंखायो। बे इउथ फान्डनिफ्राय बा BTC फान्डनिफ्राय जाय बिथां स्पर्ट्सनि जागोन बिथाङा जेन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजाङै नायनो हानाय बायदि जों बे फान्डखौहाय बारायनो थाखाय बांहोनो थाखाय जोङो सरकारखौ बुंगोन। हाग्रामा महिलारि सारनि सायाव जोङो बुंगोन इउथ जानानै आरो लोगोसे बिथाङाबो निश्चय प्लेस खालामगोन गभर्नमेन्टखौ जे बे गेलेनाय आदब खायदाजों जोंनि बे BTC आरो भुटाननि मोनसे गेलेनाय जिथु नुसारथिनाय बेयो जेन गोजौ फारसे आवगायलांथों आरो मेनानो जाहैबाय थाखा फैसा फान्ड एभेलेबेल जानांगोन। एभेलेबेल फान्ड थाब्लासो जोङो बे खामानिखौ जों मावनो हागोन। हम बोल रहा है कि जो हमारा BTC में स्पोर्ट्स फंड है, BTC में सारा कम से हम उसको यूज करते हैं, इसलिए हम गवर्नमेंट को बोलेंगे कि हम भी गवर्नमेंट का जो आदमी हो रहा है जो गवर्नमेंट को हम बोलेंगे कि ये जो इतना अच्छा सा रिलेशनशिप भूटान और इंडिया के बीच में हुआ है, बॉर्डर के बीच में हुआ है, वो तो बहुत अच्छे की बात है। आप लोग भी आया है, थोड़ा अच्छा से कम्युनिकेशन हुआ, इसीलिए हम गवर्नमेंट को बोलेंगे कि जो भी फंड है अवेलेबल होना चाहिए और जितना भी फंड मिलेंगे इस फंड को हम वैसे कबड्डी, वॉलीबॉल, फुटबॉल बहुत सा स्पोर्ट्स में गेम है, इसे लेकर हम आगे बढ़ सके, इसलिए हम गवर्नमेंट को बोलेंगे। आज चीफ गेस्ट हाग्रामा महिलारी था, विशेष इम्पोर्टेंट काम के लिए वो उदालगुरी गया है, वो जानता है स्पोर्ट्स को कैसे आगे ले जाना है, इसलिए हम बोलेंगे हम गवर्नमेंट को प्लेस करेंगे। जो फंड आएगा अप्रैल में बजट होगा, जल्द से जल्द यूथ के लिए इस फंड को इंक्रीज करना है, नहीं तो विदाउट फंड हम कुछ नहीं कर सकते। इसीलिए आने वाला दिन में अच्छा से हम इस मना पाएंगे और दोबारा जरूर मिलेंगे और होते रहेंगे। आप लोग को भी हम धन्यवाद देना चाहूँगा और परमेश्वर को भी धन्यवाद देना चाहूँगा। परमेश्वर की कृपा से आप लोग भूटान से इस बदौलत में आया है, इसलिए हम जरूर परमेश्वर को धन्यवाद देना चाहूँगा। इसलिए दोबारा फिर हम मुलाकात होंगे। थैंक यू।